खुलुमबाय गिबियावनो नोंथांमोन बयखौबो सोरजिदा क्रिएटिभिटी चेनेलाव बरायनानै लाग्रोनायजों लोगोसे फुंबिलिनि गाहाम हामलायनायखौ बावहरग्रोनाय जालायबाय। दिनै फुंबिलिनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ नोंथांमोननि सिगाङाव फोरमायथिना होनो आवगायनाय जालायबाय। नोंथांमोनहा नायनानै जुदि मोजां मोनोब्ला लाइक खालामगोन, शेयार खालामगोन होनना आसा खालामबाय। लोगोसे चेनेलाव गोदान फैदोंब्ला आरो सानफ्रामबोनि बेबायदि खौरांफोरखौ मोनबाय थानो लुबैदोंब्ला जाहाथे चेनेलखौ साबस्क्राइब खालामनानै लायो बेखौनो गुरै खावलायबाय। बिदिब्ला जोङो दिनैनि माखासे गोनांथार खौरांफोरखौ खोनासंलांदिनि। देग्लाय 2024 मायथाइनि गेजेरावनो मोनसे गोदान नेशनेल पार्क जानो थांगासिनो दं। लोगोसे नेशनेल पार्क खालामनायनि गेजेरजों बर'नि माहारियारि गेरेमसा हारि दानाया थारैनो बिहोमा होगोन। लोगोसे आथिखाल लाइमोनफोरा बर'फोरनि सिमांखौ मोगथां महर मोनहोनो थाखाय साफ्रोमबो खामानि मावनांगौ। नंगौ, बेफोर बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों आथिखाल बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला बिथाङा थारैनो मैया क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि खुंगा 55थि थान्दै जख'न्थाइ हाबाफारिनि मोनसे सावरायनाय हाबाफारियाव बाहागो लानानै बिथाङा खौरांगिरिफोरनि सिगाङाव बे बाथ्राखौ बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथाङा बुंथिनानै होनाय बायदिब्ला देग्लाय 2024 मायथाइनि गेजेरावनो आरोबाव बिटिआर ओनसोलाव मोनसे गोदान नेशनेल माहारियारि पार्क जानो थांगासिनो दं होननानै बुंथिदों। जायनि नामखौ आङो दायो बुंथिला होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होबावदों। लोगोसे आरोबाव माहारियारि पार्क खालामनायनि गेजेरजोंनो थारैनो बर'फोरनि सिमां माहारिया गेरेमसा हारि दानायाव गोबांथार बिहोमा होगोन होननानैबो बुंथिनानै होबावदों। बेनि अनगायैबो बिथाङा थारैनो खौरांगिरिफोरनि गेजेरजों आथिखालनि लाइमोनफोरखौ माहारियारि बादखौ एबा सानस्रिखौ नोजोर बोनानै हारियाव खामानि मावनांगौ होननानैबो बिथाङा बुंथिनानै होबावनायखौ नुनो मोननाय जादों। देग्लाय 2024 मायथाइयाव जानो गोनां एमपि बिसायख'थिया खाथिनिफ्राय खाथिसिन सफैबाय थानायखौ नुनो मोननाय जादों। जायखौ नोजोर बोनानै ओनसोलाव थानाय गुबुन गुबुन राजखान्थि दोलोफ्राबो गावबागाव राजखान्थि दोलोफोरखौ राफोद आरो सांग्रांथि खालामनांगौखौ नोजोर बोनानै गुबुन गुबुन समाव बायदि हाबाफारि लाबोबाय थानायखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो आथिखालाव बिटिआर ओनसोलावबो इउपिपिएल आरो बिपिएफ राजखान्थि दोलोनि अनगायैबो आम आदमी पार्टी होननाय मोनसे राजखान्थि दोलोआ आथिखालाव क'क्राझार जिल्लानि सिङाव थानाय गुबुन गुबुन गामिफोराव मोनसे सांग्रांथियारि हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे सांग्रांथियारि हाबाफारि लानाया गुबैयै मैया क'क्राझार जिल्लानि सिङावनो थानाय मोनसे गामियाव हान्जा सुरनाय हाबाफारिखौ नुनो मोननाय जादों। जेराव बिथांमोनहा गामि सिङाव हाबनानै गामिनि रायजो राजा आरो बिथांमोननि मोनथायखौ नोजोर बोनानै बिथांमोनहा राजखान्थियारि सांग्रांथि होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे हाबाफारिखौ गुबैयै आम आदमी पार्टीनि दैदेननायावनो बे हाबाफारिखौ खालामनाय जादों होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे बे हाबाफारिखौ गुबैयै अजय नार्जारी मुंनि सासे आम आदमी पार्टीनि दैदेनगिरि बिथाङा बावखुंग्रि बियाबनि सिङाव थानाय बासबारि आरो माखासे ओनसोलफोराव गामि गामि थांनानै हान्जा सुरनानै रायजो राजाफोरखौ मोनथायनि सायाव सांग्रांथि होनायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। लोगोसे बिथाङा थारैनो बेखौबो मिथिहोदोंदि फैबाय थानाय समाव क'क्राझार बियाबाव लकसभा एमपि बिसायख'थियाव बिथांमोनहाबो बाहागो लागोन होननानै बुंथिनानैबो होनायखौबो मिथिनो मोनबावनाय जादों। रुनिकाटा कलेज गभार्निं बडिनि बानजायनायाव बिटिआर सरकारखौ गोजोन आरो साबायखर बावनाय हाबाफारि। नंगौ, बे हाबाफारियाव दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथाङाबो बाहागो लानायखौ मिथिनो मोननाय जादों। थारैनो मिथिनो मोननाय बायदिब्ला थांनाय 28 दिसेम्बर खालि बिटिआर सरकारनि बानजायनायाव बिटिआर गोरोबथानि दफा 6.3 दफा बायदियै गासै बिटिआर ओनसोलाव थानाय गं10 फरायसालिमाफोरखौ सरकारि महरै फोसावनायखौ लानानै मैया फरायसालिमानि गभार्निं बडिनि बानजायनायाव सरकारनिसिम साबायखर बावनाय हाबाफारि लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे साबायखर बावनाय हाबाफारियाव गुबैयै दुलाराय बर' फरायसा आफादनि मानगोनां आफादगिरि दिपेन बर' बिथांखौ गाहाय आलासि महरै हांख्रायनाय जादोंमोन। जेराव बिथाङाबो हाबाफारियाव बाहागो लानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारियावनो रुनिकाटा फरायसालिमानि गभार्निं बडिनि मासिगिरि डक्टर सांग्रां ब्रह्म बिथाङा मासि लानानै दैदेननाय बे हाबाफारियाव गुबैयै बिटिआरनि गोबांथार सोद्रोमा एमसिएलए आरो बिटिआरनि एमएलए बिथांमोनहाबो हाबाफारियाव बाहागो लानानै गोबांथार बाथ्राखौ बुंथिनायखौ नुनो मोननाय जादों। लोगोसे आथिखाल बिटिआर सरकारखौ दैदेनबाय थानाय प्रमद बर' बिथांनिसिम साबायखर बावनायजों लोगोसे आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा आरो हादरनि गाहाय मन्त्रि नरेन्द्र मदि बिथांमोननिसिमबो रोजा रोजा साबायखर बावहरदों होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों।
आथिखाल जोंनि समाजाव लाइमोनफोरनि गेजेराव ड्राग्सनि फालांगिरि एबा ड्राग्सनि बाहायनाया मोनसेनि उनाव मोनसे बारायलांबाय थानायखौ नुनो मोनबाय थानाय जादों। लोगोसे बेबायदिनो गोबांथार ड्राग्स फालांगिरि एबा ड्राग्स जागिरि बिथांमोनखौ पुलिसफोरा सम सम हमबाय थानायखौबो खौरां बिजोंफोरनि गेजेरजों मिथिनो मोनबोबाय थानाय जादों। नंगौ, बेबायदिनो मैयाबो मोनसे ड्राग्सनि फालांगिरिखौ हमनो मोननाय जायो होनना खौराङाव मिथिनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि गुबैयै बङाइगाव जिल्लानि सिङाव थानाय 1 नं जामदहानि मोनसे गामिनि जायगायाव सासे ड्राग्स फालांगिरिखौ हमनो हायो होनना मिथिनो मोननाय जादों। मिथिनो मोननाय बायदिब्ला सापागुरि गोजोनपुरिनि लबकुमार बर' बिथाङा सासे ड्राग्स फालांगिरिनि न'आव ड्राग्स लांनो फैनाय समावनो राय ओनसोलनि रायजो राजाफोरजों हमनानै दोनजायो होनना मिथिनो मोननाय जादों। लोगोसे लबकुमार बर'आ खौरांगिरिफोरनि सिगाङाव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो बियो सासे ड्राग्स फालांगिरि जायखौ 1 नं जमदहानि मजिदुल आली होननानै मिथिनाय जायोमोन। बिथांनि न'आवनो ड्राग्स लांनो फैनाय समावनो रायजो राजाफोरजों हमजादों। जेराव हमखांनायनि उनाव रायजो राजाफोरा गोबांथार सोंनाय फिननाय खालामखांनायनि उनाव पुलिसनो गथायनानै हरनाय जायो होनना मिथिनो मोनबावनाय जादों। मख'नो गोनांदि बेबायदि जाथायफोरा सम सम जोंनि ओनसोलाव जाबोबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। जायनि थाखाय आथिखालाव गोबांथार फेग्रा मुवा बाहायनानै जोंनि लाइमोनफोरा सेरखाय बेरखाय जानांनो गोनांखौ मिथिनो मोनबाय थानाय जादों। लोगोसे बे हमजानाय ड्राग्स फालांगिरिनिफ्राय गुबैयै हेर'इन मुंनि मोनसे लाव लाव कन्टेनारबो बोखांनो हायो होननानैबो मिथिनो मोनबावनाय जादों। फैगौ एमपि लकसभा बिसायख'थियाव क'क्राझार बियाबनिफ्राय थारैनो एनडिए एबा इउपिपिएलआ मोजाङैनो देरहागोन, बेयाव जेबो साननांगौ एबा सन्देह गैया। लोगोसे आसामाव मोन 14था लकसभा मासिनि गेजेराव 12थायानो देरहाखानानै दं। लोगोसे फैबाय थानाय समाव एनडिएनि दैदेननायावनो भारतआव फिन नरेन्द्र मदि सरकारा फैफिनगोन होननानै बुंथिनानै होदों। नंगौ, बेफोर गोख्रों बाथ्राफोरखौ बुंथिनानै होदों आथिखाल बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला मैया आथिखालनि बिटिआरनि गाहाय मावफुं सोद्रोमा प्रमद बर' बिथाङा चिरां जिल्लानि सिङाव थानाय बड'सा नोगोर बांगालदबा प्लेग्राउन्डआव सोलिबाय थानाय मोनसे जोहोलाव सोमला बसुमतारी 25थि आसाम फुटबल क्लाब चेम्पियनशिप बादायलायनायाव जोबथा हाबाफारियाव बाहागो लानानै खौरांगिरिफोरनि गेजेराव बे बाथ्राखौ बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेराव बुंथिनानै होनाय बायदिब्ला थारैनो फैगौ बिसायख'थियाव क'क्राझार बियाबनिफ्राय इउपिपिएल एबा एनडिएनो गोरलैयैनो देरहागोन, बेयाव जेबो सन्देह गैया होननानै बुंथिनायजों लोगोसे आसामाव गासै मोन 14 लकसभा बियाबनि गेजेराव गासै 12थायानो देरहाखानानै दं होननानैबो बुंथिनानै होनायखौबो नुनो मोनबावदों। बेनि अनगायैबो बिथाङा आरोबाव फैगौ समाव एबा फैगौ सरासनस्रा बिसायख'थियाव थारैनो नरेन्द्र मदियानो देरहानानै इयुननि समाव सरकार दाफिनगोन होननानैबो बिथाङा खौरांगिरिफोरनि गेजेरजों बुंथिनानै होनायखौबो मिथिनो मोनबावनाय जादों। बर' हारिनि फारफ्रोमबो बिथिङाव दाहाल महरै गसंथाबोनाय आफाद बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौ जों बुंनांगोन। नंगौ, बे बाथ्राखौ बुंथिनानै होदों आथिखाल बिटिआरनि हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथाङा। मिथिनो मोननाय बायदिब्ला क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि 55थि थान्दै जख'न्थाइ हाबाफारिया थांनाय 12 जानुवारिनिफ्राय लानानै 14 जानुवारिसिमहालागै सोलिगासिनो थानायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि बे हाबाफारिखौ गुबैयै कसुगाव दख'रा दुलाराय बर' फरायसा आफादनि सिङाव थानाय जलेश्वरी गोजौ फरायसालिनि गेलेग्रा गुवार फोथाराव खुंफुंबाय थानायखौ मिथिनो मोननाय जादों। जेराव नैथि हाबाफारि बायदियै मोनसे सावरायलायनाय हाबाफारिखौबो नुनो मोननाय जादों। थारैनो बे हाबाफारिनि गेजेरजों रायमना ओनसोलाव थानाय हायुङारि पार्कखौ संरैखाथि होनाय आरो नांजाब ओनसोलफोरखौ बेनि मुलाम्फा आयदाखौ लानानै मोनसे सावरायलायनाय हाबाफारि लानाय जादोंमोन। जेराव फुंखा महरै हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारी बिथांखौबो लिंहरनाय जादोंमोन। नंगौ, बे हाबाफारियावनो बाहागो लानानै हाग्रा बिफाननि मावफुं सोद्रोमा रनजित बसुमतारीया बिथाङा आथिखाल रायमना ओनसोल एबा माहारियारि पार्कफोरखौ रैखाथि होनायखौ माबोरै खालामनांगौ बेनि सायाव गोबांथार बाथ्रा बुंथिनायखौ नुनो मोननाय जायो। बेनि अनगायैबो बिथाङा बुंथिनानै होबावनाय बायदिब्ला थारैनो बर' हारिनि फारफ्रोमबो बिथिङाव दाहाल महरै गसंथाबोनाय आफाद बुङोब्ला दुलाराय बर' फरायसा आफादखौनो जों बुंनांगोन होननानैबो बिथाङा गावनि बिबुंथियाव रोखायै बुंथिनानै होनायखौ नुनो मोननाय जादों। मख'नो गोनांदि मैयानि बे सावरायथाय हाबाफारिखौ गुबैयै
क'क्राझार जिल्ला दुलाराय बर' फरायसा आफादनि लोगो आफादगिरि डक्टर भैथि बरगयारि बिथांनि मासि लानानै सामलायनायाव बे सावरायनाय हाबाफारिया जानानै थाङो होननानै मिथिनो मोननाय जादों।